केसनि सायाव केस इउटुबार अफ्रि दैमारियाबो फिन खेब केसआव फिन जाबावगोन नामा गेदेर सोंलु फैदों माबा मोनसे गोरोन्थि नुदों होननानै केसनि सायाव केस इउटुबार अफ्रि दैमारियाबो फिन खेब केसआव फिन जाबावगोन नामा गेदेर सोंलु फैदों मानो होनोब्ला थांनाय समाव इभेक्सननि समाव मोनसे जायगायाव जेब्ला रेशन हैदोंमोन माइरं बिस्किट जायफ्रा न' सिफाय जाबाय जे जायगायाव प्रेगनेन्ट वुमेन बा मोदोमाव थानाय आइजोफोरबो दंमोन मा जागोन मा लोंगोन बिसोरखौ सिन्था खालामनानै जाग्रा लोंग्रा हैदोंमोन बेयावहाय लाकिलि आं थांदेरनो मोनासै आदा अफ्रिया थांनाय लोगो लोगो बाव बिथांनिबो नामा दा केसआव दङ फैगौ 27 डेटआव फिन क'क्राझार कर्टआव हाजिर जाबावनांगौ बिथांमोना टटेल बिसिबांबा दा बिनि गेजेरावनो फिन नैबे बाइ इलेक्शनावहाय बजार पारमिशन लानानै केम्पेन खालामनायाव भिडिअ लानायनि थाखाय बाव फिन खेब अफ्रि दैमारिनि नामाबो फैदों पुलिसनि जा मोनसे इनफरमेशन हरनाय दा बे खेत्रआव अफ्रि दैमारियाबो फिन खेब इउटुबारा केस साबसिन जाबावगोन नामा आरो बे खेत्रखौ लानानै बिक्रम दैमारिमोननि नाम दं गोबांथार कास्टम बिथांमोननि नाम दङ बिथांमोना गिबाय नामा आरो लोगोसे लैहोर गयारिनिबो नाम दं दा बिनि गेजेराव सोरनि थुनज्लायनाय होननांगोन ना मानांगोन डेटआबो मिस्टेक जे डेटआव होदों आरो जायगा लकेशन जे मोनसेखौ होदों बाव अफ्रि दैमारिया गैया नामानो बा थाङाखैनो अब्लाबो बिथांनि नाम फैबाय दा साननो गोनाङा बेसो थारैनो बिक्रम दैमारिया मा फोरमायदों बिनि गेजेराव थारैनो बिथांमोना गिबाय नामा ना मा डिसिसन लादों नोंथांमोना भिडिअखौ नायजोबोब्ला बुजिनो मोनगोन नोंथांमोना जानो गोनां सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बाजार रिलिफ खालामबाय थादों नाथाय बेखौहाय चिरां जिल्ला इलेक्शन रिटार्निं अफिसारा नोंथांमोननि सायाव मोनसे श' कज नटिस हरनाय नुनो मोननाय जादों बेनि सायाव मा फोरमायगोन बेखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों रिटार्निं अफिसारा जोंनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि नुदों होननानै साब्रै ना साबानि मुं होनानै जोंखौ अफिसावहाय लिंहरदों नाथाय जोङो नर्मेलि जोंनियाव दासिमबो बे लेखाया फैयाखै जों ससियेल मिडियायावसो नुदों निस्सय बेरेखा दोलोनिफ्राय बिथांमोननो अफिसारफोरनो रं इनफरमेसन सोरबा होदों नाथाय जोंहा गासैबो अर्डारा जोंनि लेखाया जोंहा दंखायो आरो डेम'क्रेटिक सिस्टेमाव जोंहा मोन्थाय दं बुंनो मोननायनि बेहा जोंहा गिनांगौ जेबो गैया दिनै पुलिसनि हेफाजाब लानानै बिथांमोना सोरखौबा दम होनो सोरखौबा लाजि फोनांनो सोरखौबा सिगिनो दिनै नाजादों नाथाय बेयाव गिनांगौ आरो उनफिननांगौ जेबो गैया जों बिटिसिखौ बासायनोसो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखायसो जों दिनै नांदों बेयाव जोंहा लाजिनो गोनां जेबो गैया दिनै सैथो खोथाखौ बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएलफोरनि बिखायाव नाङो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिखायाव नाङो दिनै दुखु मोनो दिनै बिटिआर रेकर्डनि दफाफोरा जाफुङिखौ एसेबो जेबो जायिखौ बुङोब्ला दिनै दुखु मोनो बिसोरखौसो मावफुङिखौसो दिनै बिथांमोना सापर्ट खालामो दिनै मावफुंनि थाखाय जों बुङो मावफुंथों होननानै नाथाय बुंग्राखौसो दुखु मोनो जाया मावफुङाखै बेखौ दुखु मोना गिनांगौ जेबो गैया सोरनिबा दम सोरनिबा भाबुकि सोरनिबा लाजि फोनांनाय सोरनिबा धमकि गिनांगौ जेबो गैया 91 दिन जेलाव थानानै बेनि एक्सपिरियेन्सखौ मोनबोबाय आरो बिटिसिखौ बासायनो थांनायाव जुदि जोबथेसालियावनो जुदि हरनो नागिरोब्ला बुंनांगौ जोंहालाय माथो दंबावो दिनै बै समाव हाग्रामा महलनि समाव गोबां मानसिया बुंनो मोनोमोन जेमान आन्दलन खालामबोबाय प्रमद बर' बिथांमोना हाग्रामा महलनि नामाव मुर्ति सावबाय दिनै बिथांमोनखौ दिनै रेलवे जथेनानै दिनै प्रतिबाद खालामबाय दिनै गिदिर धना खालामबाय हाग्रामा महिलारा सासेबो जोबथेसालियाव रावखौबो हराखै रावखौबो दुसियाखै बिनि जेबो रेकर्ड गैया नाथाय दिनै गोबां सेंग्रा सिख्लाया मानगोनां प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ बुंनायाव दिनै केस जानानै दङ बिथांमोनखौ जों नोंसोरो श' कज खालामगोन सोरबा जुदि हाग्रामा महिलारिखौ बै समाव बुंनानै केस जानांनाय सोरबा दङ नामा जेल जानांनाय सोरबा दङ नामा रावबो गैया नाथाय दिनै प्रमद बर' बिथांखौ बुंनायाव दिनै जों पुलिसजों हेरेसमेन्ट खालामजायो मैयाबो बै खैला मजा बाजाराव इउपिपिनि दैदेनगिरिया बादा होनो नागिरदोंमोन
आं बुंदों अफिसारखौ फन खालाम आं रायलायगोन जोंहा अर्डार दङ जोबनायाव दिनै अफिसारा जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंजों थादों गिनांगौ जेबो गैया बेफोर जोंनि बाय हात जेबो गैया थेंक इउ काजलगाव बाजार